खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 14 मे 2020 बिस्तिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायथिनो लादों मेष राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन माखासे जेंनायाव गोग्लैनांगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि साननायफोरा देबारनांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन देहाया बारा मोजां थानाय नङा रांखावरियाव जोबोर मोजां अदेबानि खरसायाबो बांगोन फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन मोजां थांखि लानो रोंगोन गुबुनजों बाख्नायजागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ गोब्राब हाबायाव मुखुब थानांगोन सोरजोंबा बाख्नायजागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन वृष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन गोख्रों थांखि लानो रोंगोन गोसोनि बोलोआ बांगोन सेंग्रा सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन मिथुन राशि दिनैनि साना मोजां अदेबानि गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन सिगांनि बबेबा जेंनाया दिनै जोबगोन गोसोनि टेनसना बाङाय जागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ गारि मथर गाखोयैयानो दिनै गाहाम जाब्रबथायनि आसा दङ रांखावरियाव मोजां देहाया मोजाङै थागोन अदेबानि जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम फालांगियाव मोजां कर्कट राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन देहाया लोरबां जागोन समाजाव मान मोनगोन अब्लाबो गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ सोरबा गोजाम लोगोजों लोगो मोनलायगोन नङाब्ला जानबुङाव रायज्लायनो खाबु मोनगोन मोजां थांखि लानो रोंगोन फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन आरो फरायनायाव गोसो दुंगोन सिंह राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया बारा मोजां थानाय नङा गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गुबुनखौ बांद्राय दाफोथाय खहा खालामनो नाजागोन रांखावरियाव मोजां फालांगियावबो मोजां धोन सम्पथिखौ लानानै सोरजोंबा एना एनि जानो हागौ माबा मोनसे बेसेन गोसा मुवा खहा जानो हागौ कन्या राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङाबो जानो हागौ हेंथा नुजागोन रांखावरियाव मोजां फालांगियाव मोजां सोरबा सुथुरा गाज्रि नोजोर होखोमानो हागौ सांग्रां जानाया गाहाम धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै मोजां खौरां मोनगोन फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां अदेबानि गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन रांखावरियाव मोजांद्राय नङा फालांगियावबो मोजांद्राय नङा खामानियाव मुखुब थानानै देहाया मेंनाय मोनगोन गुबुनखौ बांद्राय दाफोथाय खहा खालामनो नाजागोन गारि मथर सालायोब्ला खहा जानो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन आरो गोथौ अनलायनाय फैगोन वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां एसे मावनायावनो गोबां आय मोनगोन गोसोखौ जोबोर मोजां मोनगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि साननाया जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन सोरबा गोजाम लोगोजों लोगो मोनलायनो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां अनलायनाय फैगोन गुबुनखौ बारा दाफोथाय खहा खालामनो नाजागोन सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन साख्रि मावग्राफोरनि थाखाय दिनैनि साना बारा मोजां नङा हेंथा नुजागोन धनु राशि
दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां, फालांगियावबो मोजां, अदेबानि बबेबा बिथिङाव खहाबो जानो हागौ। गोसोखौ रमान्टिक मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। मकर राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। अब्लाबो मानिबा जिंगायाव गोग्लैनांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। खर'खौ सानाय मोनगोन। रांखावरियाव मोजां, फालांगियावबो मोजां होनजायो। सोरबा गोजाम लोगोजों लोगो मोनलायगोन। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन आरो फरायनायाव गोसो दुंगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। गुबुननि बोसोनखौ बांद्राय दाला। देहाया मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव बारा मोजांद्राय नङा। फालांगियाव जेबो रिस्क लायैआनो गाहाम। बिदा फंबायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। देहाया मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। दिनैनि राशि फरायथिनिया एसेनोसै। जोबनायाव आं बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। जाहाथे सानफ्रामबो गावबा गावनि सानसेनि बरादखौ मोनथिनानै लानो हायो। एसेनोसै। गोजोन्थों।